हाय लोगोफोर मा होनो नै ट्रेनिङाव फैनाया दिनै रावबोआनो फैयाखै जोंनो फार्स्ट आरोना जों साथाम बिसोर सानै ओमफ्राय जों ओमफ्राय नै सारमोना दासो फैदो तालायानो खुलियाखैनो दिनै रावबो फैयाखै ताला बन्द जोंनो एडभान्स दिनैयो आरोबा दासो ताला खुलिदो रावबो गैया जोंनो फार्स्ट बाबुआ थान्दा थान्दा फैबाय थानानै गगा मोनलायलायदो जोंहा बाबु फिसाया औ बाबा बाबु बाबु दोनै भिडिअ बानायदो ओमफ्राय सारा नायफैलायदो जोंखो औ बाथाबना लानायनि बाबुआ औ सासेया गगा मोननानै गारामा सादों लाजिदो लाजिलायदो माबा मा